गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो भुटान हादरनि गेजेराव सोमोन्दोआ साबसिन जादों। बिटिआरआव गोजोन फैनायखौ आरो बिटिआर आरो भुटाननि गेजेराव सोमोन्दोआ साबसिन जानायखौ नोजोर होनानै बेबारनिफ्राय भटार कार्डनि अनगायैबो आधार कार्डजोंबो भुटानाव हाबनो हासिगोन होननानै भुटाननि राजाया मिथिहोदों। थांनाय सानखालि भुटाननि राजा जिग्मे खेसार नामग्याल वांचुकआ भारतआव दावबायफैदोंमोन। दावबायफैनायनि गेजेरजों भुटाननि राजाया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांखौ लोगो हमदोंमोन। बिटिआरआव गोजोन फैनायखौ भुटाननि राजाया गोजोननाय फोरमायदों। बे समाव क'क्राझारनिफ्राय भुटाननि गेलेफुसिम रेल लामा बानायनाय खामानियाबो आवगायलांगासिनो दं। बेनि अनगायैबो भुटाननि गेलेफु नोगोरमायाव भारत सरकारनि मददजों मेगा सिटि लुफुंनो थांखि लानायाबो आवगायबाय। बेनि अनगायैबो बे बारनिफ्राय आधार कार्डजोंबो भुटानाव हाबनो हासिगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। 1 नं परबतजरानि एमसिएलए मुनमुन ब्रह्मखौ थांखिनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्रा बुंदों। थांनाय साननैसो सिगां मुनमुन ब्रह्मआ मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि सायाव माखासे बाथ्रा बुंनायखौ लानानै मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ मुनमुन ब्रह्मनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदों। 1 नं परबतजरायाव गोबां साल बिफां दं आरो बे साल बिफांखौ लानानै रनजित बसुमतारीआ गोख्रों बाथ्रा बुंदों। मुनमुन ब्रह्मआ रोदा सेवनाय साल मुरा, बेखौ बुखुनानै इउपिपिएल दोलोआ गोदानै साल बिफां गायगोन। मुनमुन ब्रह्मआ थांनाय 17 बोसोर बिपिएफनि खुंथाय गोहोआव थानाय समाव परबतजरा हालामखौ जौगाहोनो हायाखैमोन। आथिखालाव बिटिआर सरकारनि नाजानायाव परबतजरायाव जौगानाय फैबाय होननानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ बुंदों। बिटिआरनि हा बिफान आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फिन आरोबाव हानि पाट्टा होनायनि बाथ्रा फोसावदों। जेराव 3 बोसोरनि गेजेरावनो बिटिआर सरकारा खमैबो 50,000निबो बांसिन नखरनो हानि पाट्टा होनाय जाबाय होननानै बुंथिना होदों। बेनि अनगायैबो फिन आरोबाव हानि पाट्टा होबावनाय जासिगोन। साननैसोनि उनावनो बिटिआरआव 80% हानि जेंनाखौ मावफुंनाय जासिगोन आरो बेखौ लक सभा बिसायख'थिनि सिगांनो मावफुंनाय जागोन होननानै रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिनानै होदों। CRPFआव साख्रि मावग्रा सासे बर' सेंग्राया सासे बर' हिन्जावसाखौ मोजां मोनफ्लानानै देहायारि सोमोन्दो लाखिनानै गारनानै खारदों। हाबा खालामथारगोन होननानै 3 बोसोर मोजां मोनलायदोंमोन सन्जिब बर' आरो सासे बर' हिन्जावसाया। हिन्जावसाया सन्जिब बर'नि सायाव गोबां फोथायनाय दंमोन। नाथाय सन्जिब बर'नि साननाय हनायफोरा सिगांनिफ्रायनो आलादामोन। सन्जिब बर'आ बरपेटा जिल्ला गुलिबान्दानि थागिबि बिष्णु बर'नि असे फिसाज्ला। CRPFआव साख्रि मावनाय सासे सुबुं। बेबादिनो थांनाय 8 नबेम्बर खालि सुथियाव फैनानै हिन्जावसाखौ न'आव लांनो होननानै रङियासिम लिंहरदोंमोन। नाथाय हिन्जावसाखौ न'आव लाङालासिनो रङियायावनो हटेल बुक खालामनानै जयै हर थायो। फारसेथिं हिन्जावसानि नखरनिफ्राय फन हरबाय थानायाव सन्जिब बर'आ हिन्जावसाखौ गावनि न'आव दं होननानै थगायहरो। फारसेथिं हिन्जावसाया गोनो गोथो मोननानै गावनि नखरनो सैथो खोथाखौ खिन्थाहरो। बेखौ रागा जोंनानै सन्जिब बर'आ हिन्जावसाखौ बुलाय सोबालाय खालामो आरो हिन्जावसाखौ हटेलनिफ्राय गारनानै खारखुमालाङो। बेनि उननिफ्रायनो सानैनि सोमोन्दोआ गैया जालाङो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सन्जिब बर'आ गुबुन हिन्जावसाजोंबो रिं मेरेज खालामनानै दंखायोमोन। ओरैहाय हिन्जावसाया बेखौनो गोनो गोथो मोनना थार बिजिरनाय लुगैनानै सन्जिब बर'नि हेंथायै रङिया पुलिस थानायाव FIR होयो होननानै मिथिहोदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्मानि गिबि लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। फैगौ 2024 मायथाइनि 28, 29 आरो 30 जानुवारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनाय जागोन। बेजों लोगोसेनो नोलोबारि बियाब बाथौ गौथुमनि खुंगा 35थि बोसोरसालिया जथुम्माखौबो खुंफुंनो थाखाय थाग थियारि खालामनाय जादों। बे हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय नोलोबारि बियाबाव सानथामनि मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। गिबि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि खान्दुराम बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। नंखाय मुलाम्फा दिन्थिनानै रां खांना खौथि खौथि रां जाख्ल'नो नाजादों नामा हिमालया ससाइटिया? हाजिरा खामला मावनानै मोसौ मैसो हा हु फाननानै दुखु खस्थ'नि गेजेरजों आरजिना दोनथुमनाय रांखौ थगायदों नामा हिमालया ससाइटिया? हिमालया ससाइटिनि गावारि बेंकआव गासै दोनथुमनाय रांखौ खोथा होनाय बायदि दिहुनफिननो मोनैयाव दुखुथिया रायजो राजाफोरा खुद्रिखांदों आरो जाख्ल'नायनि अजद दैखांदों। लोगोसेनो सोंखारिदों। चिरांनि बिजनि बर' बाजाराव फसंजानाय हिमालया ससाइटिनि गावारि बेंकनि सोद्रोमाफोरखौ मिथिहोनाय बायदिब्ला
खोथा होनाय बायदि दिनैसिम रायजो राजाफोरा गाव गावनि दोनथुमनाय रांखौ थाइसेबो दांनो मोनाखै। सानसेनि उनाव सानसे 1/4 बोसोर जालांब्लाबो थगाय थगाय दोनबाय थानायखौ फोरमायदों दुखुथिया रायजो राजाफोरा। 2023 स्टेट लेजिस्लेटिभ एसेम्बलि बिसायख'थियाव मैया एबा 3 दिसेम्बर खालि मध्य प्रदेश, राजस्थान, तेलेंगाना आरो छत्तीसगढ़ रायजोनि बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बे मोनब्रै रायजोनि मोनथाम रायजोआव बीजेपी एबा भारतीय जनता पार्टीआ देरहासार जायो। अदेबानि मध्य प्रदेश, राजस्थान आरो छत्तीसगढ़ रायजोआव बीजेपी दोलोआ देरहासार जायो। बेनिनो तेलेंगाना रायजोआव कंग्रेस दोलोआ देरहासार जायो। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।